Oh, raja karena sirta. Oh, angni sona maino lechi raja yo, sona lechi kapna. Sirta. Ya, jalale gothoजों. साला लोखि सारि अदा सारि हिनजावा गथ'खौ आंनो ज्राब गारनानै बहा ब्लक थांखो बेलाय दाला खोथायालासिनो स्रोद थांबाय थानायखौ मालाबा थांज्रेम होनानै स्रि दोनहाबलायगोन र' आं बे साला रखर हिनजावखौ थाब फैया साला या जालालै माबा एलाम थां थेरलायना गाबलायलांबाय सथि थिरिथा दुस्त गथ' साला धुरन्धर सैमा फिसा बायदि यां टें गाबबाय थागोन बेयाव आया बुरखाय फैदोलै आयो आं हाथारला अयथासार खायसो मोनथारबाय आङो आबो गैया हिनजावबो गैया मामाब्रा दा बाराखौबा आङो खुगा फिबोखौ डाटाजों सिथाबना दोनगारगारलै रखरा बाराखौबा ओइ बारा खायसो खोबाथाय आंना अखयज मोनथारालै बाला मा जादों गाबबाय थादों नामा बे आबौआलाय गाबाखै हनै मिनि बायसो थादों नोंसोरलाया एसेबो बुरखायनो हाया होमबा नै बेखौ लानो आब'सोनानो नै आबौ मस्त अखायालाय गाबखौ गान्दाद्रानो नोंनिनो लादों नोंबो उन्दैयाव बिदिनोमोन लालायखो आंहाल' जेरावबो दाय र' दसे बुरखायथ' गारि फिसा होफैनि आङो बेजों गाबगागोन खोमा ओइ आरो बे फेबिकट आथायाबो लाफायो आथाखौलाय मानोसै ओइ बारा गाबबाय थाबा खुगाखौ सिथाबना दोनलां फाग्ला जादों नामाहाय गोदाव सोराव बखिनाय गोरा बे माथो होनबांलाय आरो बे आंना हिनजावालाय माबाया बे बिमायालाय बहा थाखो राजा बिमाया माइ गायहैदों गुसुंग्रा लाहोनाव दसे मा माइ गायहैदों र' थाथ' आब'नो गेलेग्रा लायनि साला बे हिनजावा स्रोदनो माइसो गायखुमाहैदों आंखौ गथ' बखालि खालामना दा आबौ दुदु उखैबा दा गथ'नोलाय सोर गाइखेर जाहोनांगौ दे रोंथारदो जानोलै बे आमेरिकानि हिनजावानो माइ गायनो बे सानैखौ आरो जाफिनलायबाय नामा होननाया बिदि दलद सिरि था एसे बुरखायनि रं हे राजा आयालाय फिथाइ लायदे फिथाइखौ मा होनोमोनलाय टाटाय हे आयालाय टाटाय लायदों बाबु आबौआ गराय लायदे जिं चिक जिं हे दुदु होनदो दे माबार आगै आओ तुंका होनदो दे आव आदा आओ गोलो साला एसे खुसि जादों र' नोम्फा हारामि साला साला आंखौसो बुंना लाबाय नोमा हारामि सालाया बहाबा खारखोमा लांबाय दा फैबा बेखौ जोङोलाय बेदलाब होजोबगोन ना राजा ना ओइ आवसाव मा गोदाव सोराव फोरोंगासिनो नोंलाय फिसालाखौलाय एसे ट्रेनिं होदोर' ट्रेनिं खामानि मावालासिनो बोरै मालदार जानो हायो एसे दानिफ्रायनो ट्रेनिं होदोर' आङो गोदाव सोराव नै आब' सना नै बेखौ लानो गारि होननाय दे आब' दे लायालै पुतला माबा लानाय जेबो इन्टारेस्ट गैया फाग्लासो गथ'आनो आब' लानो ना होननाय ना नै बेयाव दोनबाय दे आब' सना दे दा दे बेयाव दोनबाय दे दे मबाइलखौ होलाय मबाइलखौ दानो सिरि लाना थागोन आसला गोदावा दानिफ्रायनो मबाइल होयो नामा नैलाय नै दानो लागोन नै राजा मबाइल पिपि दुम्पा चाले ने हिला आसला बिराद सैथानालाय बिराद दुस्ट आंनिख्रुइ फानथामसो बारा दुस्ट जागोन बायदि मोनदोंलां बे गथ'खौ आयै जाबाय नोंनि सामलायनायनि सायावसो दा सामलायनो दानि गथ'फोरखौ उन्दैनिफ्रायनो माबायदि बिदि होननानै जानला मोनला गथ'खौ हगारना होबा जायो नामा खामानि गैया लाब गैया हाया दानि जुगाव सामलायनो बखालि नांलाया मबाइल गंसेजोंनो बुरखायनो हायो गथ'खौ बिदि होनना मबाइल हगारना होबाय थानोसै गथ'नो मबाइल गंसेजोंनो गथ' बुरखायनो हायोलै आयौ हायो बखालि सखालि नांलायला मबाइल गंसेयानो दाना बखालि गोदाव सोरावा नायबाय थाथ' गथ'खौ आयै नों बाना लाथ'दोलै आं बाबायमोन आं बाहेराव सोलाबथ' आङो दा लागोन आं या थैबायलै बेथो आयै गथ' थाब देरनायनि मुलिफोर दंबाय बायो नामाब्रा बै बाथारबायलां माला देरगोनब्रा नोमथानाव बिहर मानसि थाब देरनायनि मुलि दंमारोसो नामाब्रा
थाब देरनायनि मुलि दंमारो होमबा हे मा थुलाबाय गथ'लाय बेलाय मा रायखो फाग्ला गथ'आ माबा फाबियावसो लांलाबायदों मा सुरिगलै माथोआनो रोङाखै फाबियाव लांनानै थुनो रोंलायदो बे गथ'आ आयौ सुरिगलै बाबा मानिनाङोलै माथो रोङाबाबो फाबियाव लांनो रोंलायदों आसुरिक दानिफ्रायनो देन्जार बुस्थुलै जाख्लाबजोबगोन हले गथ'आ बे बिफाखौ हर लाबो बाबा थैगोन उदैनिफ्रायनो मबाइल सेरनो रोंखाबोनाय बायदि मोनलायलांबाय आङो जालाबाय बे गथ'जे बिमा लांफै सरि बिमा गैया दे जाबायदि गरम ना आयौ अखयज अयथासार बेयाव थायो सुख गैया बैयाव थायो सुख गैया जत आयौ गरम कारेन्ट गैयाबाथ' थानोनो हाखाया इनभार्टार गैया नालाय थंब्लेद ओंखारखानांगौ कारेन्ट गैयाबाथाय बे साननि सल्थाखौनोथ' फुंना हैसिगौलाय आङो हानायबा साला ब्रां जिब्रालानै दुंखावना होलाबाय थागोन बेयाव मा जागोन आजिखालिनि बोथोर दानो सान्दुं दानो अखा हमनोनो हाया फाग्लासो जिखुनु सासे गिसिब सिबना होग्रा हिनजाव लाबावनांसिगोन बायदि मोनबायलां राजा आरो बहा थांनो ओंखारदों नोंसोरलाय सान्दुं गोसाफोरावलाय नुवाखै खें जाबाय थानायखौ बिमा गैयिनि बहाथो थांदों बिमायालाय बुसिंग्रा लानाव माइ गायनो थांदोनो सिरि थांखुमानायखौ नुवाखै आंजों रायजानो गिनानै रोंदो जानोलै बे आफिया माइ गायनो मिसालै बे जानो फट'फोरल' साफाय जानो रिल्स भिडिअफोर बानायनो ओरैनो नामाव थाखै बे सिख्ला गोरलै बायदि गेलेनायल' जाथारगोनलै बे दुब्लि बारियाव रोङाफ्रा मालानिलाय आमेरिकायाव माइ गायनो मोनफेरनायलै बेलाय मालायबा दा आबौ सना राजा दुदु उखैबाय दुदु उखैबाय आबौ दारि गोबौ होनदे राजा दे दुदु उखैबायलै आबौ दारि गोबौ होनलायदे राजा दे खेबसे दे माजों थांसै दे हामा नापाय बिदि सिखायनो महा बैजात साला सानैबो बे मैथा खावब्ला आबौआ खम बुस्थु जागोन बे देरबा माइसि मेङोलै मेन्टेल इसेयावनो अले बाङायबो खस्थ' खालामनो नाला माथो बयाखै मेंखायो मारै सान्दुं लखरा बयाखै मेंखायो जाबावगोन आबाद मावनानै आसोल साख्रि मोनाबा जारलालै अले हिनजाव गाफैनो हानाय नङा दख' एरखमबा बाङाय फरायनानै आलावबो थाङा बैयावबो थाङा दा खेथि मावनोबो लाजिग्रा जाबाय बेंगालरावबो थांनो बोरैबा नाङो बोरै जागोनलै बयाखै टेनसनसो जाबाय आङो फरायनायावबो गैला खेथियावबो गैला खम जारला ओजोंबो जं हुलाबारि हाजं आसिलफोर मा आलि दानदों नामा माथो सामथायसो माथो नै एसे आलि दानदों र' एसे टाइम पास खालामदो ओरैनो आंबो ओरैनो खमाय नस्थ' जास्लायस्लाय गुसेंग्रा लानाव बाङाय हाजिरा जाफैदो र' फाग्लाफोर एथ' सान्दुं गोसायाव दोन एथ' मावथाबबाय थायो नामा आंथ' जाखायाखैलै ओइनो मा रखम खोथा बुंथारो नोंहा आरो गथ' लाफा मोनजानांगोन जोंहा एरखम मोनजाया नङा जाम्बा गथ'फोर फरायनालायथ' मोजाङै दासो खेथि मावनांदों मोनदों हाबा लादो नोंलाय माथो खालामनो हादोब्रा लेवरा हिनजावनि सायाव जागारनाय गुसिंग्रा नों आंनि हिनजावखौ हाजिरा लिंखुमानानै आंखौ हिनजावनि सायाव जादों होननो नागिरदों नामा नोङो नोंसोर आंनि बायदि हिनजावखौ हाजिरा लिंनो लाजिनांगौब्रा गन्दं फरेनार मामुलि नोंनि हिनजावासो माइ गायनो लुबैदों होनना जोंहानाव हाजिरा जाफैदोंलै जोंथ' लिङाखै मिथिबाय बाङायबो गायनो रोङा नोंहानि हिनजावा इयानोसो बोरै बुंथारो नुवाखै गथ' गोरलै थानायाव मानो हाजिरा लिंनांगौ नोंसोरलाय फाग्ला खस्थ' जायोना तोरिगा जों लिङाखैलै गोनांथि गैया थां दाबो लाना थां ओरैबाबो रोंखाया नोंनि हिनजावा बबेथिं गायदों बिसोरलाय नों नुहुराखै नामा भेटागाना बेयाव गायगासिनो बिसोरो बाङाय मान जौ गिसिफोर मोनलोंगोन खोमा आरे होननासो फैदो मिसाखौनो गथ' लाफ्लाना मस्त' तारालायो नुवाखै साननायफ्रा नंगौआनोथ' खोमा साम्फुथिर नायनानै जौ गिसि मोनलोंगौबा होननानै फिसालाखौ लाफाना फैदों बे आसोला लरग'फोर नोंसोरनि जेबो जानो लुबैना फैयाखै आङो नोंसोर मिथिगौना गथ'आ जे बेसे खायसो खालामो गाइखेर उखै जाना थानांगोन नामा गथ'आ ना राजा ना पुरा हिनजावखौ लाइन मारै जानोसो गिनासो फैथारदों बे दुदु उखैदों नि राजा गाफ्ला राजा गाफ्ला मिसा तारिया हिनजावखौनो जों मा जानो गिरा फैथा जायो गाब खेबना होनोलां मा रखम दार केबना होदो गथ'खौ केबनासो गाबना होदो बुरैथार
맞아 다시 더 맞아 아우 नोंलाय आमेरिकायाव थांफिननो गोसो जागोन ना जाया जायो मानो जाया जानो इमान गोजान इमान पैसा नाङो थांफिननोबो दा आहा दासानदियालाय आलासि जानो रायखांथारा नामा बहा रायखांनो इलाय लाखिफिनजानोसो गियो आंखो थांबाथाय आंबो फैफिनला थां नोंलाय मान गोसो जानानै बदलायना हाबा जाफैनाय हे बाजै बिदिनो गोसो थोलायनानै फैनाय जाबाय आंबो मोजां सानदोंमोन जोंसो जोनोम जानांगौमोनहाय आमेरिकायाव जा गुफुर जागौमोन खोमा आंखौनो दा बयबो निग्र'सो बुङोहाय बाजिजोंनो मालाबा आमेरिकायाव थांफानानै हजोंनो सोरनाबा खारस'ना थाहैनांसिगोनहाय दे जागोन दे थांनो हागोन दे सानसे ओइ हत सरि हिनजाव सालि आयु माथो आदा सानथैसो नुवाखै फैलायबाय जेरावखि थाङा फैगोनानो इयो मोजांसो बुंदों नों सालि गथ'खौ आंनो गारबोनानै सोर नों बेयाव माइसो गायखोमा फैदों हौरियाफ्रा मा साला कुकुर बापा रे दसेखौनो ओरै आवदाव जाबायना नोङा दसे खमायबोनाय ना हाथ'आ मा दसे गथ'आ आहार उखैना रानथाबना थैनांगौ नामा बुरबक नुवाखै दहायनिफ्रायनो दुदु होनना बेसे गाख्रावगासिनो फैदो माबार फैदो फुरियाफ्रा मा जाया आं नोंनि माइ गायनाय रोङाफ्रा मा मिथिगोन ना दासान्दाय नोंनि हिनजावा माइखौनो गायनो रोङामोन माथो गसाखौनो लानो रोङामोन जों जासे एसे खोथाना होबाय रोंखाया होनदोंना आङो बेलाय मालाथो बबाव माइ गायनो मोनफेरनाय माइखौनो उल्थांसो गायनो नागिरदोंमोन खोथियाखौनो थुनो रोङा फाग्लिफोर नोंसोरबो माबासो बुंना होबाय बिनि माइ गायनाया गुग्लासो जाजोबगोनलै बे फैदो माबार फैदो